गैया हाग्रामायाव नुनो मोनाखै दंना गैया मिथिया जोंबो बेरायजोबाखै जों दा मायाव दं बायला हटेल होननायाव दं बायला हटेल सिखोलानै खानाया रुंबांबां फागोला गोसोआ डेन्सार मोसाग्रा स्टेज मोनालायबायदों बेराय मोनायाव साबसिन नुयो दे लोगोफोर मोनायाव साबसिन नुयो गोसोथोनायफोरबो गैया जाहैबाय दा हारसिं हारसिं बेरायनांगौ जायो जोंनिया गैया बालन्दा गोजासो नै लोगोफ्राबो गैया जाबाय जोंना गैया रंजा बयबो मोसा